Come on over if you wanna have a good time. No more playing around, but now's the time to cross the line. Show me what's inside that soul, I'll let you feel mine. Come on and set our mind and bodies intertwined. You don't need to fall to the call, cause they said so. You don't need to fall to the call, cause they said so. You don't need to fall to the call, cause they said so. लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय गिबि गिबियावनो आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दा नोंथांमोनहा लोगोफोर नै बेवहाय माबा बेसर होग्रा मेचिन लाबोदों दा बेवहाय थाव फेरेदग्रा मेचिन आरो बे बेसरनि थाव फेरेदगासिनो बेवहाय नैबेहाय बेसर जाबाय बे बेसर बेगर बिदिनो सोनांगौ आरो बे थावा ओरैथिं गगोन थावा गगासिनो मोजाङैनो गयो थावा नङा होमबा ओमफ्राय ओरैथिंहाय साबा गगोन आरोखि ना ओरैथिं ओरैजों साबा गफैबाय ओरैथिंहाय साबा 아자아자 야 그거 이거 먹을래? 이거 먹을래? 하베 구바이나 라는나 먹은 가봐 오늘 시사네 금방이 가봐 에 잡아 그러라 빨리 치솔라는 거면 차봐 정말 बेखौ 나우 두수이 방들 에 타봐 뭐 페이페이 마트 페이페이 थाव फैदों 뭐가 뭐를 오바이 라이죠 아 구바이나 있습니다 미쳐 나이 थाव फैदों थाव 아이씨 시로만 그만 지들 브라스플레 자는 माथो मोनामो ओमफ्राय 들어서 너 이거 그 간다 봐 그렇게라고 가 그래야 그가 비에 뭐요 잡아 그가 가서 थाव गबाय नै लोगोफोर थाव बेसरनि थाव 아 부시에 थाव फेरेददों बेसरनिमोन 나를 기고 hor낸 하카야 이시나 먹으면 이시나 먹는구먼 사바야 잘라 थावा मोजां ओंखारदोंखामोन दा 나이래 हरै 이시라는 먹는다 होदोलै होबाय नालाय होबाय बेना बांद्राय 나 잡아 로사유 로사유 하나씩 자르는 요 비라 बांद्राय दोङो नालाय होबाय माबा बेनि थाखाय बिथाङा लकेलावनो गामि एरियायावनो लानानै फैदों बेखौहाय नोंथांमोनहा होफैनो हागोन नै मानसिया बेनो मालिकआ बेनो जेरावबो गोजानाव थांनांगौनि जेबो गोनांथि गासिनो दं लोगोफोर फार्स्ट टाइम ट्राइ खालामबाय गोदानसो मेचिना दांनो हायो एखेसो गोदानसो लाबोथारदों जों नै बे बेसर बेगर बेजों सोनांगौ आरोखि ना बेयाव सोयो नैबे मा बेजों साबा गबाय नैबेजों सिंजों माबाखौ ओरै थावा बेजों थाव गयो लोगोफोर थाव गगासिनो बेसरनि थाव पियर थाव 5 केजिनिफ्राय आराम्भ खालामनानै माबानो हागोन आरो लोगोफोर फुरा फ्रेस थावा अरिजिनेल बेनो मेचिना गोदानसो जों जुदि बेसरनि थाव होनोबा बेसरनि अइल रिफाइन खालामनोबा नैबेहाय नै बेयो जाहैबाय बे थाव बेवहाय जोंनि एरियायावनो लकेल एरियायावनो फैनानै माबा फैनो हागोन बबेबा क'क्राझार बबेबा माबाफ्राव गोजान जायगायाव थांनानै फैनो हागोन सोरबा बेबायदि बिदि जागोन ना जाया ओरैसिम थाव गगासिनो दं लोगोफोर नै बेजोंहाय थाव गयो आरोखि साबा बेजोंहाय साबा होबाय बे साबाजोब बेलाय 196 थांबाय बेसराबो लासै नै बुरजा होनानै इकिस जाबाय लेभेलानो दांनो हाबाय थ' दांनो हामोन ना डेन्जार मा होदों पावार किं लिरना होखादों
गोहोनि राजा गोहो बिगोमा गोहो गोरा थारमाने मेसिना आरोखि ना मेसिन मालिका बिथाङानो बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन सोरबाफोर होफैनो I know that you wanna have a good time. No more playing around, but now's the time to cross the line. Show me what's inside that soul and let you feel mine. Come on, they said our mind and bodies intertwined. You don't need to fall to the call, cause they said so. You don't need to fall to the call, cause they said so. You don't need to fall to the call, cause they said